Hi friends, welcome to my channel. Now I'm going to show you how village children is fishing with their fishing rods. They're fishing so patiently till they get their desired fishes. Now I want to show you the little boys who are fishing now. Beri. Bini empu जों मोनो ना ओमफ्राय बै सिङाव दङ बे माबा सावनि बिनि बे बाहाय औवानिसो नामा एम्फौआ औवा नङा हायाव माबानायसो ना खाथियाव थानाय बोरै नायनो आं बिदिसो ना बिदि एम्फौ मारै मारै हायो हायनायखौ नायदोब्रा हायनायखौ देखायदोब्रा हायनायखौ बेबायदि हायो ना जाबाय थाबथाबायसै दाना आं खेबगासिनो दं नोंसोर ना मोनबाथाय भिडिअ नुगोनब्रा दा मेथाइ जादों मोनसे जादों नाखौ नायनो र' ना बोननायखौ अरदों नामा मोनबाय मोनाखै राहुल देखायनो बोरै लाबो र' नाखौ देखायनो र' बोरै नाया लिपसिं दाबलाय नेट लाबोलाय ओरै औ नाखाथा खेवनो ना निस्ला माथो गिथारब्रा ना बरिया जाबायलै र' दे माबादो बख'दो मासे मोनबायलै हमनानै देखायलाय हमनानै ओरै औ मासे मोनबाय माजों बोनामोन बेखौ माबाजों ना औ जों दे मोसौ लाखार बोरै बख'नायखौ हागौबालै गासै माबसे मोनखो माथाम ना बोथोरा बिदिनो बोनो दे नाखौ नायनो देखायनो मासे मोनबायलै लाब जाबाय र'ब्रा नैबे एसे सामफ्रामबो बोनो नाखौ सामफ्रामबो बोनो ना दैलि मोनो खोमा ना मोजांलै नोंनालाय नोंना बारहुंखा न'आव अबहायब्रा बिराद मोजांलै बाथोन जाहैनोसै थिगैनो दं